नोंथांमोना मोनथिखाबाय मानोना बेनो जादों स्मल एन्ड मिडियाम एन्टारप्राइज हाब। बेयो जोंनि बर'लेण्डआव जानो थांगासिनो दं, गायसनजानो थांगासिनो दङ जोंनि क'क्राझाराव रायजो राजा नोंथांमोन थाबैनो। थ' रायजो सभानि जोंहा MP मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा पार्लिमेन्टआव बेखौ बिनि सायाव खुगा बेखेवदों, बाथ्रा दैखांदों आरो रायजो राजा नोंथांमोन बे स्मल एन्ड मिडियाम एन्टारप्राइज हाब बेयो गायसन जायोब्ला जोंनि थाखाय मा मुलाम्फा जागोन रायजो राजा नोंथांमोन। मानोना बेखौ बुंनाय जादों मानोना बेकबन अफ इक'नमि माने बे रांखान्थिनि मोनसे बेगेंनो बे एन्टारप्राइजआ, मिथिबायना? आरो बेयो जुदि गायसन जायोब्ला मिलियन्स जब क्रिएट जागोन बिनिखायनो जोंनि लकेलिटि जितु कमिउनिटिसफोरा बेकवार्ड क्लास जायफोर साख्रि बाख्रि गैया बेकार मानसिफोरा बेयाव इंगेज जानानै थानो हागोन आरो बेयाव खामानि मावनानै न'खरखौ सामलायनो हागोन। थ' बियो जोबोद मोजांनि बाथ्रा, जोबोद गोजोनथावना आरो बाख्नायथावना। थ' रायजो राजा नोंथांमोन आरो बिनि अनगायैबो नैबे 125 एमेन्डमेन्ट बिल बेबो थाबैनो जानो थांगासिनो दं। मानोना UPPL निफ्राय 3 MP दं, रायजो सभायाव 2, लकसभायाव 1। दा बिथांमोना ओरैबायदि गोसो होगासिनो दं, ओरैबायदि सावरायगासिनो दं जेरैखि जाया 125 एमेन्डमेन्ट बिला पास जानांगौ, बेनि थाखाय गोब्राब नाजागासिनो दं। थ' बेनिखायनो बेबो जानो थांगासिनो दं आरो बे जायोब्ला जोंनि BTC BTR 6 सिडिउलनि सिङाव थानाय, बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय खोब खाफाल गोनां होननानै सानना लानांगोन आरोना रायजो राजाफोर। मानोना जोंनि फाइनेन्सियेल जिथुनाखि फान्ड बे डाइरेक्ट फान्डिं जागोन, 40 to 60 समस्ति जागोन रायजो राजा नोंथांमोन। थ' बेयो जोंनि थाखाय खोब मोजां बाथ्रा। बेबो जानो थांगासिनो दं। थ' मानाव गेदेर प्रमद बर' रायजो सभानि MP बिथांनि नाजानायाव गोबां खामानि जानो थांगासिनो दं आरो नोंथांमोना मोनथिगौ बिथाङा जिथुनाखि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि सासे बिथाङा सोद्रोमा जाबाय, मेम्बार्स जाबाय। दा बिथाङा गोबां खामानि मावनो हासिगोन जोंनि अल आसामनि थाखाय, अल इन्डियानि थाखाय बिथाङा गोबां खामानि मावनो हासिगोन। थ' जोबोद बाख्नायथावना। थ' बे समाव जोंनि BTCनि जि कन्डिसन, जि अबस्था, बे थासारिखौ नायोब्ला गोदान सरकार BPF सरकार, मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF सरकारा जेब्लानिफ्राय फैदों अब्लानो जोंनि BTC हालामाव ओरैबायदि थासारिया गाज्रि जानो हमदों आरो बे गाज्रि जानाया दाय गैयै सुबुंफोरा जिउ जोबनाय माखासे बेफोरबायदि जाथायफोरा, गिथावना जाथायफोरा बांनायनिफ्राय बांनायखौ जों नुनो मोनगासिनो दं रायजो राजाफ्रा। दा दिनै नैबेखिनियावनो बोसोरसे जायैयावनो 3, 4 दाय गैयै सुबुंनि जिउ जोब्बाय रायजो राजा नोंथांमोन। दा आरो बिनि उनावबा मा जाबावगोन ना, आरो दंबावोसो। थ' बिनिखायनो रायजो राजाफ्रा थारैनो रियेलाइज खालामदों, हमनो हादों। मानोना थारैनो मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय थांनाय 5 बोसोर जि सरकार जेरैबायदि सरकार सालायबाय, सान्थि सरकार सालायबाय, सान्थि गोजोन सान्थि आरो जौगानाय, नङा होमबा? जेबो दावराव दावसि जायाखैमोन। थारै बेफोरखौ नायनानै रुजुनानै दा बिथांनि सरकारानो सामलायनाया जोबोद मोजांमोन। बिथांनि आइडिय'ल'जि, बिथांनि जि BTC काउन्सिलखौ सामलायनाय, बिनि आदब टेकनिक खायदाफोरा एसे जुदा आरो
गोबां फाराग दं आरोना। थ' आसा खालामो रायजो राजाफ्रा फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांखौ खाबु होगोन। थारैनो बिथाङा BTC-खौ सामलायनो बिथांखौ खाबु होगोन। थ' बेखौ जोङो नुहुरदों, माने रायजो राजाफोरा गोबां माने उन दाहा खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों आरोना। थ' रायजो राजा आंनोमोन दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियाव दोनथ'बाय। थ' जोंनि थाखाय खोब खाफाल गोनां। थ' बे मेसेजखौ नोंथांमोननो होबाय। गोजोन्थों।